गाइसमोन हानि गोदान मोनसे भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय हरनासन चेनेलनिफ्राय बेलासिनि बाजार थांना फैनि लोगोसे दुर्गा फुजाखौबो नायना फैनोसै बेलासिनि आरोना आंजों लोगोसे इन्टारेस्टिं मोनोबा नायलांबाय थादो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो आरोना बेलासि सम जाबाय बयनिसिमबो गुड आफ्टारनुन दा फादारनि मुलि लायना फैनि सिनस्रि सानायनि सिनस्रि सादोंनो बेखौ लाना फैनि लोगोसे दुर्गा फुजाखौबो नायना फैनोसै नोंसोरजों सेयार खालामनि भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा नायलांबाय थादो आंजों लोगोसे आं ओरैनो बे लामाखौ दायो बानायफिनदों आरोना गोदान बानायफिनदों गुगाजोब्बायमोन आरोना बे लामाया दा गोदान बानायफिनगासिनो दं थांगासिनो आंजों लोगोसे फैबाय थादो इन्टारेस्टिं मोनोबा लोगोसे भिडिअखौ लाइक खालामदो मोजां मोनोब्ला थांगासिनो ओरैथिंजाहाय लुबाय आरोना ससे लुना दोनबाय बन्द' खालामथ'बाय आरोना बिसोरो बानायनायखौ बे ससेल' आरोना बै ससेना लुफिनाखै आरोना थ' नायलांबाय था इन्टारेस्टिं मोनोबा आंनि भिडिअखौ लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो थाबैनो माने साबस्क्राइब खालामनायाव जेबो थाङा आरोना खालि थुनांगौल' गोजा दंबोला गोसोम खालामना होदो थाबैनो मेन हाइरडजों थांगोन आं दा मेन हाइरडजों सावदिखौ बानायगासिनो आरोना दासो बानायगासिनो दाबो बानायजोबनो हायाखै आरोना थांबाय थानि बेलासि सम Cinggu kamu deh. Wow, nice. Wow. Mình đâu có đúng không? Lừa. Là